फालिनाय गोलाघाटी ब्लक कमिटिनि सालखिरा देबरमा सेक्रेटारि सूर्य देबरमा बर फैलियानो ब्लक सिनि सोसाइटी सिनि दफा खानाबागै कर्मचारी आव फैके पुरुष होयो सामु आबुई थानाय जों तारा अमाके नुजाका कर्मचारी जेबे वानसुको जेबे आगो अदिगिनो किन्तु सबरे जागाय अदिगिनो किन्तु आबुई थानाय कर्मचारी हयतो तामिसिनि सम्पदया जों स्टुडेन्ट लाइफ सात्र जीवन सिबिनायाव जों जारा कर्मचारी थरबाय गोदानै दंगै सुबा समानै दिनाव जागा जों संफैबाय कर्मचारी गेरेंके जों जेखौ सामखायदिनै जों आबुं थांबाय तागलाय चमारि बाबाय सुबुं जाखा कर्मचारी जेदि वानसुको आइनो बिसि दाबुखा तागलाय जों बाबाय दुखा कर्मचारी बेरायके बुंदों सिनि समाज दखानो सागा कर्मचारी जेबे सुबाबो दिनै दुखा निजेस सार फिजिकली मेन्टेली एबा किसु सुबा सुबा दिनाव जा सबाय तागलाय कर्मचारीनि जे रुल जे दुखा दिनै का लाबिमा सोनाबाय से दुखा कर्मचारी गुजरात मागे खायके दिनै लाबिमा से जायगा तागलाय इलेक्शन पिरियड तो बाहाय दुखा राजाला बाहाय दुखा जेफोराव जों कर्मचारी जेफोरखौ नायगुजा बागोल जायो आबुखा कर्मचारी जेफोराव जों बाहायनो आंतो बुलावनो कर्मचारी जेफोरखौ काउन्टिं कमप्लु जेफोरखौ काउन्टिं कमप्लु पुनुको टिकेट सेट कमप्लु फर्म करिया आपुना काउन्ट खायसिका और जों मेजर गोबां पेलेटफोरा जों गोलाय तागाबो बुइसेबि आपनि तामनाय दवासो आनि बागाय आपनि सेबा जेबो खुलाव सुलु न देवासो माने अमाय दिमा खाया बियाबाते एसा के मासे सेबे लबाते रिजेक्ट हो दिले बामन खा रिजेक्ट सिमेन अब खा खाने कर्मचारी जे रिजेक्ट बना भयति तो अमाय के खा काबन तागलानि अ सामु जातनि बा जरगनि खांचिन थानाय कर्मचारी बेराय गुरु दं कर्मचारी हागे नालाय मा खनाय हागे नागै बाहागे एरिया बाहागे समाजति सेनाय दफानति सेना कमसाबनि खायने कर्मचारी खाय बोते सुलु जे निमन्त्र खायो ini साम आबो सिनि साम ना मबिजा थाका बाय सुन थाका ini साम पाके आबो सिबिया कर्मचारी साम कर्मचारी बेराय के रायते आबो पाके प्रत्येक एरियाव बाहागे ini para kamino बाहागे तिसारानि ini kolomna बाहागे आवना सनानि दतमा आमबाय ini Goलाघाटी ब्लक DAY संसदा कैसा बांधा आमफ्रा हामबायनाय